जों सरकार फाइमानि परेव जों तैबो कायनि खायगा कलेज हस्टेल आरो कायसे दं बन्दासराव आरो कामतलाई दं बन्दासराव 50 सीटेड कलेज हस्टेल आरो तांगि दं तै 40 ग्राय आरो भाइनो तै 50 सीटेड आरो मोनसे ST कलेज हस्टेल तांगि दं ता ताबो जराव तीनटा 4 हस्टेल तांगि दं अब within 18 months अब पाइ थांनाय अब जों गोरों सामथाय दङ दा जों थनाखा तैबो जों गोबां फाननाय दङ जोंनि देबासो हामथायनाय बागै थांनाय जानो नुनो खामजाफोर जों नुखा जोंनि फाइनान्स मिनिस्टार निर्मला सीतारामन बफाय साबायखा जोंनि 13 crore जों दा स्पेशली अब जोंनि पैकेज जोंनि देबासो हामथायनाय बागै जत साइमनो जों गोदान सरकार फाइमानि परेव जों कैबिनेट एप्रुव करहखा जों तैबो गोबां सानमानि जों प्राय 800 crore जों सामान अब रसयाखौ अब कैसे पार्ट हब जों नुखा जे जों सेंट्रल गवर्नमेंट जोंनि मोदी प्राइम मिनिस्टार बरम गोनां जों 13 crore जों अब कैसे पैकेज हेक्लाय स्पेशली जोंनि देबासा हामथायनाय बागै जों बर' रां दिखा तैबो अजा जों सिगो जों साइबर जोंनि नर्थ ईस्ट काउंसिल होते आं उसको घोषणा खायखा 500 कोटी टाका जोंनि हालाम कम्युनिटी बागै अब जों दिखा बर' 500 crore अब स्पेशल हालाम कम्युनिटी बागै अब बरनि लाइवलीहुड नि बागै बरनि डेभलपमेंट बागै अब खरस खायजनाय तैजिनि उरां कम्युनिटी बरन भाइनो 500 कोटी रां दिखा उरां कम्युनिटी जों साइमन तिब्राव गोबां उरां आदिवासी दङ बरन भाइनो 500 कोटी रां दिखा अब जों दा गोरों सामथाय दङ अमाहाय जों साइमन जों गोदान सरकार फाइमानि परेव BJP IP सरकार फाइमानि परेव अमर पुइला जोंनि बागै अमाय जों पैकेज मानो अमाय जों रां मानो आगेल जों अमाहाय नुगिया आमगै आं खागाव जे जोंनि 3 बोसोर सरकाराव जों बे सामथाय दं तै जों सु सामसिमिया जोंनि फान्ड जों जे मानै दं सेंट्रल गवर्नमेंट होय जों फान्ड मानै दं अब जों गाहामके साइमानो तै 2-3 बोसोर परेव परा जोंनि तिब्रा सारनि जोंनि स्टेटनि जे राज्यनि बरनि चेहरा सोलायजानाय जों लोगोजों जोंनि इन्फ्रास्ट्राक्चार कनेक्टिविटी रूट डेभलपमेंट अब गोबां मात्रा चलाय दं सारा त्रिपुरा राज्योआव चलाय दं दा बागै आं खागाव तै 1 बोसोर परेव ओंखायनो नुनाय जे जोंनि काम जों जे खालाय दंमोन आंनि एचिभमेन्ट आंनि पारफरमेन्स नुनाय आं बेलाय खेतिनि दंथावो जोंनि आउटला सहर बाहायनो जों दा जोंनि गार्ल हस्टेल कलेज गार्ल हस्टेल तांनि दं जों रेस्ट हाउस बानायबाव जों पाइखा पाइदिं दं जों मियाफ्राव बाहाय जों नुखा जों लेक चमनिगो जों आरो जागा 5 घन्टा जागा मानखा आरो जों 4 तला बिल्डिं खायनाय अब अलरेडी स्टूडेंट लेक खायखा जों लेक चमनिगो जत्त तिब्राव जे नाइट शेल्टर काम मार्केट शेयर और खायजते प्लस जों 4 तला खायगोनका आरो जोंनि शपिं कम्प्लेक्स अब जों खायना सेसा खाय दं तै जों नुखा जों लेम्बुसराव जोंनि आउटलाइन गान्दारो लेम्बुसराव बाहाय जों दङ कालचारल एकाडेमी ट्राइबल रिसर्च एंड कल्चरल इंस्टीट्यूट जों थाई दङ आव बेलाय कटर प्रोजेक्ट आरो जोंनि जों 25 कारि जागा जों मानखा आरो भाइनो जोंनि ट्राइबल रिसर्च एंड कल्चरल इंस्टीट्यूट जों खायनाय अब बेलाय प्रोजेक्ट कटर अलरेडी बाउंडारी वाल पाइ थांखा अब भाइनो जों सेका 8 मास टाइम रेखाबरावनो 8 मास बिसिमनो अ कामबरो मापायनाय अब जों जे सामथाय दंमोन जों नुगै दङ जोंनि त्रिपुरानि बागै स्पेशली जोंनि डेभलपमेंट नुगै दङ सामथुरै दङ अबनो बर'राव रिलाइज बाखायनाय बर'राव मा खाखानाय जे जोंनि BJP सरकार 3 बोसोर बिसिगो जों ताम खालायखा अबनो बर'राव नुबाय हामबाय।